जोबोर गोजोनथाव बाथ्रा बियो दुलाराय बर' हारिनि थाखाय 1963 मायथाइनि दिनैनि अक्ट'आवनो बे समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमल प्रसाद सलियानि दैदेननायाव बर' बिजोंजों फरायनो हानायनि थाखाय गुदि फरायसालिनियाव जाहाथे बर' बिजोंजों फरायनो हायो 63 निफ्राय बा 63 मायथाइनि दिनैनि बे अक्ट'आवनो घोषणा खालामदोंमोन रिकगनाइज होदोंमोन आरो बेनि उनाव एम इ सेक्सनाव माने रिकगनाइज मोनदों 1962 मायथाइयाव बेनि उनाव एम इ पास खालामनाय लोगो लोगो हाइ स्कुलाव जोंना प्रश्न फैबाय जे माजों माने फरायगोन बर' बिजोंजों 7 पास खालामनाया बेनि उनाव 1972 मायथाइयाव हाइ स्कुलाव बर' बिजोंजों फरायनायनि थाखाय जोंनो गनायथि होयो आरो बिनि उनाव मेट्रिक आनजाद बारग'नायनि उनाव मोनसे सोंनाया फैबाय जे जोङो एम आइ लानायनि स्कपखौ जों मोननांगोन बे हिसाबै साहित्य सभानि दाबिनायाव 1976 मायथाइयाव बर' रावखौ माने एम आइ एल हिसाबै लानायनि बिमा राव हिसाबै लानायनि पि अ आनजादाव बे समाव गनायथि दंमोन आरो लोगो लोगो बिनि उनाव बि ए थाखोआव जोंनो गनायथि मोनदोंमोन 1972 मायथाइयाव आरो बेनि उनाव गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव बर' रावखौ एम ए थाखोनि मोनसे बिजों राव हिसाबै गनायथि मोननो थाखाय दाबि दावा खालामनायाव जे 1983-85 एकाडेमिक सेसनाव 1 इयार बर' सार्टिफिकेट कर्सखौ थिसननाय खाबु मोनदोंमोन बा थिसननायनि थाखाय गनायथि होदोंमोन बेनि उनाव सार्टिफिकेट कर्सनि उनाव मोनसे डिप्ल'मा कर्सनि डिमान्ड फैबाय जे एम ए फरायनांगौबा गांबा पेपार होनांगौ बि ए थाखोआव 1984 माने 85 एकाडेमिक सेसनाव जोङो डिप्ल'मा कर्सखौ जोङो गनायथि मोनदों आरो बेनिनो आं फार्स्ट बेचनि स्टुडेन्टमोन आरो सार्टिफिकेट कर्सआवबो आं थार्ड बेचनि स्टुडेन्टमोन आं फार्स्ट क्लास पास मोनदोंमोन बे समाव बेनि उनाव बर' माने कमप्लिट एम ए गनायथि होबाय 1982 मायथाइयाव 85-86 एकाडेमिक सेसनाव बेनिनो फार्स्ट बेच जोङो आरो आंबो सासे बेयावनो सास्नि बर' एम ए पास खालामनाय जोंनि सिगाङाव बर' एम ए गैयामोन फार्स्ट क्लास सेकेन्ड पजिसन मोनदोंमोन आं बेनि उनाव गोबां माने डेभेलप स्टेजसिम जों दावखोलांनाय जों बुब्लिखौ नुनो मोनो आसाम एसेम्ब्लियाव जिथिया लेंगुवेज अफिसार आरो लेंगुवेज ट्रेन्सलेटर बर'जों बिनि इन्टारभिउ एक्सपार्टआ आसाम गभर्नमेन्टआ आंखौ सायख'ना लांदोंमन 2011 मायथाइयाव आं इन्टारभिउनि एक्सपार्टमोन बेयाव सानै लेंगुवेज अफिसार आरो लेंगुवेज ट्रेन्सलेटर बे साख्रिखौ बेयाव आं एक्सपार्ट हिसाबै माने इन्टारभिउ लानाय स्कपखौ आं मोनदोंमोन हयथ' इयुन जोलैफ्रा सानसे समाव बे मोनसे माने कुइज बादायलायनायाव सोंनाय जानो हागौ जे आसाम एसेम्ब्लिनि बर' लेंगुवेज अफिसार आरो ट्रेन्सलेटरनि एक्सपार्टआ सोरमोन हयथ' गोबां जुनियर गथ'फ्राबो जों निउ जेनेरेसना मिथिया जानो हागौ आइ एम दा एक्सपार्ट अन देट टाइम बे समाव आं एक्सपार्ट हिसाबै आं माने सायख'जादोंमोन दा ओंखायनो गोजोनथाव बाथ्रा जे गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो जोंनि बर' रावजों एइड सिडिउल जिहेतु सोजाबाय आरो बे सोजानाय लेखायै जोङो माने इउ पि एस सि आवबो मोनसे लेंगुवेज पेपार हिसाबै जों फरायनो मोननायनि खाबुखौ जों मोननो हाबाय बेखायनो दिनैनि साना जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो बेनि गासै माने जोङो माने साबायखरखौ बावनांगोन दुलाराय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बेखायनो बे फरायसालिमानि आं लेङाइ गोरायुं हिसाबै आरो बर' बिफाननि गाहाय हिसाबै आं गासैनिसिमबो साबायखर बावहरदों आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ आं फोरमायबाय